बेरायनो फैदों आरोना नैबे जायगायावहाय बिराद समायना जायगाया ओरै नायनानै लानो हागोन नै नोंथाङा बेयाव फैनानै माबायदि मोनदों ओरै जाबाय भुटान साइड ओरै जाबाय आसाम बिराद आरोना जायगा मोजां स' बिउटिफुल आरोना ओरै जाबाय मोनाबिलि पिकनिक स्पटमोन नै जाबाय भुटान केम्प ओइ नै र' आं खोन्थानि नैबेनो बे गोजाया भुटान बर्डार जों भुटान बिराद मोजां आरोना जायगायानो नै ओरै आसाम जाबाय ओरै भुटान जाबाय नै नै माबायदि मोनखो बेरायनो फैनानैलाय हा लाजिनाङाब्रा रायलाय एसे माबायदि मोनखो बेगारब्ला आं लागोन गारनायाथ' गारलायखागोन एसेबाबो रटेसन जालायबावखागोन गोसथोलायना खनसेब्लाबो बेखार जाखागोन। स' गाइस दायो बिथांमोनखौ फट' खेबगासिनो नै रुलाय खेमाखै गावनाय नायनोबा माथो खारबायसो गोजोननि जोराबादि बोहैलाङो आंनि